नोंथांमोननि बे थंनि एकाउन्टनि जानाव मडेलनि हिसाबै आलारि सोरांथि आसनि बेखौ होबाय होननानै खोनादों। माखासे बिर'धिफ्रा बुंगासिनो दङ जे ससियेल मिडियायाव आलारि सोरांनि जि चेक होनाय बा दुदिनिफोरनि चेक होनाय माने ब्लेंक होननानै। दा नोंथांमोना बिनि सायाव बेसेबां सैथो बे खोथाखौ मोननाय हिसाबै बुंहरनो हागोन। नंगौ जोङो गोबां ससियेल मिडियायाव खोनागासिनो दङ जोंनि बे बिर'धि जिथु हान्जा BPF हान्जानिफ्राय गोबां बाथ्रा बुंनायखौ जों खोनागासिनो दं ससियेल मिडियायाव। जोङो आलारि सोरांनि मुङै जोंनि बे खारन जान्थुनिया सिबिसालिनि मुङाव 2 लाख रां अनसुंथाइ बेखौ जों चेक मोननाय जादोंमोन। दा बे चेकखौ जोङो अटिमथे जोंनि खारन बाथौ थानसालिनि जिथु जयन्ट एकाउन्ट दङ बे जयन्ट एकाउन्टआव जों जमा होबाय। जमा होनानै अटिमथे बे 2 लाख राङा हाबबाय। दा बेखौ जोङो जोंनि खारन गामिनि रायजो राजाखौ लानानै जों सानसे जों गेवलां मेल लागोन। दा बे गेवलां मेल लानायनि गेजेरजों जों बे खामानिखौ मावगोन आरोखि। जोंखौ गोबां बाथ्रा बेबायदि बुंबाय थादों माने चेकआ नंखाय फैसाया हाबा आरो फैसाया गगोन ना गवा बेखौ गोबां मानसिफ्रानो बुंदोंमोन। गामिनि जोंहा सानैसो मानसिफ्राबो बुंदोंमोन चेकआ नंगौना नङा बेखौबो नायग्रो, फैसायाबो गगोन ना गवा बेखौबो नायग्रो होनना बुंदोंमोन। नाथाय बेथ' जाथावना नङा। जों बुंदोंमोन जुदि चेकआ नंखायब्ला जुदि भुवा चेकब्ला जों केसबो होगोन होनना बुंदोंमोन जोङो। नाथाय जोङो चेकखौथ' जों भुवा होननानै जोङो नुवासै। दाथ' फैसा एकाउन्टआव हाबबाय, बेयाव सैथो आरोखि। दा बे फुजारिफोरखौबो होदोंमोन। दा बेखौ दौरि आफादमोननो जोंहा बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' सरकार दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जिथु जोंहा बाथौ धोरोमनि मोनफ्रोमबो गामियाव दौरि आफादमोन थायो। जोंहा बाथौ सिबिसालिखौ फोसाबनाय बे दौरि आफादमोननो सासेयाव 10,000 रां खरि चेक होदोंमोन। बेखौबो बिथांमोना मोननाय जाबाय। बे 10,000 रांखौबो बिथांमोना गाव गावबागाव एकाउन्टआव जमा होबाय आरो इतिमধ্যे हाबबाय, बिथांमोना बरनबायबो। आरो दिनै बिथांमोना बे 10,000 रां जिथु हाबनाय रां बेखौ जोंनि रायजो राजानो बिथांमोना प्रसाद हिसाबै बुने बुन्दिया जानो थाखाय दिनै बिथांमोना जोंनि रायजोनो होनाय जादों आरोखि। बेबो सैथो। आं बेखौनो गोजोननाय बावदों जोंनि दा बिटिआर गभर्नमेन्टनि जिथु दैदेनगिरि CM प्रमद बर' सार दैदेननाय बेखौ आङो गोबां आंनि गोसो गोरबोजों जोंनि बे खारन गामिनि सासे आं नेहाथारि जानानै बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जादों। बिथाङा जाहाथे बे जोंनि बे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया देरहाखांनायनि उनाव आरो जों बे 2 लाख रांल' नङा, जोंहा गोबां लामा मावनांगौ दं, दालां मावनांगौ दं, जोंहा बे सिबिसालिनि सोरगिदिं बाउन्डारि वाल नांगौ जायो आरो बेबायदिनो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं। बेफोरखौबो बिथाङा मावगोन आं बेखौ आसा फारिदों आरो जों बिनानैबो लायगोन आरोखि। बे मैयानि समाव जे बे सासे आइजोआ मोनसे निउसाव बुंदोंमोन बिर'धि नार्जारि दा बिथाङाथ' चेक होनायखौ नंखाय होनबाय थादों। दा बिथांखौ मा बुंगोन बे समाव? आच्चा, बिथाङा जुदि बे चेकखौ नंखाय होनना बुंदोंब्ला जोंनि दौरि आफादमोननि जिथु एकाउन्टखौ चेक खालामनाय जोंनि बे खारनजों गामिनि बाथौ थानसालिनि जिथु सिबिसालि लुनायनि मुङाव 2 लाख रां जोंनि बाथौ थानसालिनि एकाउन्टनि जयन्ट एकाउन्टखौ चेक खालामनानै नाय जोंजों थौफा नाय जुदि नंखायब्ला। बिथांमोना जे नंखाय फोसावबाय थायो। बिथांमोना नंखाय होनना बुंनो बे बिर'धि पार्टिया बुंखागोनखा। जोङो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जानानै आं बेखौनो बिथांखौबो खावलायगोन। नोंथाङा जुदि बेबायदि भुवा होननानै बुंदोंब्ला, नंखाय होनना बुंदोंब्ला जुदि बेसेबां सैथो बेखौ नायनो थाखाय जों फै आरो जोंनि बे एकाउन्टखौ चेक खालामनानै नायनो हागोन। बेबायदि माने नंखाय बाथ्राफोरखौ ओरैनो फोसावनानै मुलाम्फा गैया।